हेलो लोगोफोर गुड न्यूज दा दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा बीपीएफ दोलोखौ मोजां मोनो बे बिथांमोननि थाखाय गुड न्यूज आरो जाय बिथांमोनहा बीपीएफ दोलोखौ मोजां मोना बे बिथांमोननि थाखाय बेड न्यूज। दा निउसआ जाहैबाय लोगोफोर दिनैहाय जोंहा कुसुगाव बीपीएफ ब्लक कमिटिनि सिङाव थानाय सुदेम पुरी होननाय गामियाव दिनै मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन। दा बे जयनिं हाबाफारियाव सुदेम पुरी गामिनि बिथांमोनहा दिनैहाय बीपीएफ दोलोखौ मोजां मोननानै बीपीएफ दोलोनि आदर्श मावनायफोरखौ मोजां मोननानै लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा जयेन जादों। दा दाखालिबो बिथांमोनहा माखासे दिननि आगोल बाथौ रिजर्टआव हाग्रामा सारजों गोबां मानसियानो बे गामिनिफ्राय जयेन जायैखांबाय। दा बिनिफ्राय नै दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा आद्रा थालांदोंमोन दा बे बिथांमोनहा दिनैनि दिनाव जा साबसे दं लैहोर लैहोर फैनानै जयनिं जाफैबाय रबिराम सारजों। दा जोबोद गोजोनथाव। दा माखासे सम बोथोरफोरखौ नायनानै जोंहा फारफ्रोमनिफ्रायबो जेनेबा सिन्था खालामनानै जोंनि रायजो राजा सुदेमपुरिनि रायजो राजा बिथांमोनहा गोसो गुदुङै बीपीएफ हान्जाखौनो मोजां मोननानै बीपीएफ हान्जाखौनो सरकाराव फैजानो लुबैनानै दिनै बिथांमोनहा गोसो मोदोम जिउ होनानै ओंखारबोदों, गावसिनि गोसो खुसियै गथायफैदों। दा आङो बे भिडिअखौ नोंथांमोननो होलांगासिनो दं, नोंथांमोनहा नायलांदो लोगोफोर। Sopna Nazari, Dan Serang Nazari, Unjali Bomo, Kamu belajar apa baik? Diनै बे सुदेमपुर गामियाव जथुमनाय जोंनि बिसायख'थिनि मेलजों लोब्बा लाखिनानै बीपीएफ हान्जायाव हाबनो फैनाय जोंनि फंबाय बिनानाव जोंनि गासैबो रायजो राजाफोरखौ बरायनायनिनो असिला लानानै जे मेल जथुमदों बे मेलखौ दैदेननाय मानगोनां जोंनिनो कुसुगाव ब्लक बीपीएफनि गाहाय नेहाथारि पुर्नलाल नार्जारी आरो जोंनि मावफुं आफादगिरि ब्लक कमिटि बीपीएफनि मानगोनां दीपक नार्जारी बिथांजों लोगोसे जोंनि इयुथ कमिटि कुसुगाव ब्लक बीपीएफनिनो गाहाय नेहाथारि रियासुद्दीन आहमेद लोगोसे जोंनि नैबे रायखंबारि प्राइमारि कमिटिनि बीपीएफनि आफादगिरि नेहाथारि गासैबो मावथि लोगोफोर आरो बीएसइउनि ब्लक कमिटिनि प्राइमारि कमिटिनि जोंनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन, आंनि लोगोफोर, हान्जानि मावथि फारियाफोर आरो बे गामिनिनो जोंनि सिबिजाथाव खुलुमजाथाव आइफोर आफा फंबाय बिनानाव मानगोनां रायजो राजा गासैबो नोंथांमोन साफ्रोमबो नुजाफैनाय रायजो राजाफोरनि फारसे खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दा दिनै नोंथांमोननि गामियाव हरखाबै जोङो मोनसे गिदिरथार थांखिखौ लानानै जथुमनो नुजाफैदों। थांखिया जाबाय जोंहा फैगौ मे मासनि 7 तारिखआव एमपिनि इलेक्शन जोंनि समस्थियाव जागोन। बीपीएफ हान्जानि केन्डिडेट हिसाबै जोंहा जोंनि हान्जानिनो लेङाइ आफादगिरि बीटीसीनि आगोलनि डिपुटि चिफ काम्पा बरगयारी बिथांखौ जोङो कैंडिडेट हिसाबै थिसनबाय
आरो बिथांखौ जोङो जेरैखि देरहाहोनांगौनि थाखाय दा रायजोफोरनि खाथियाव गामि गामि थांनानै रायजोफोरनि सहाय सहযোगिता जों बेखौ हांख्रायदों खावलायदों आइफोर आफाफोरनि भटखौ जोङो बिगथिंबायनानै दिनै जायगा जायगा मेल मिटिं खुंथिंदों। दा बेनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै नोंथांमोननि जायगायावबो दिनै बे गामिनि आइ आफा रायजो राजाफोरखौ लोगो हमस्रांनानै जोंनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ बुंलांगोन आरो आथिखालाव जायफोर सरकार सालायगासिनो दं बिथांमोनहा मा मा गेना गोरोन्थि जों खामानि मावगासिनो दं सरकारखौ खुंगासिनो दं बेजों जोंनि हारिया बेसेबां खहा जानो थांगासिनो दङ बिटिसिआ बेसेबां खहा जानो थांगासिनो दं बेफोरखौबो जोङो नोंथांमोनजों सावरायलांगोन आरो लोगोसेयैनो जों हारिया दिनै खौसे जानानै फैगौ बिसायख'थियाव जेरैखिजाया मोनसे जायगायाव अर्थात नांगालाव भट होनांगौनि जे थांखि लानांगौनि दरखार दं जों बेखौ खावलायगोन। दा बेवहाय गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय मा गासै 16 न'खरनि जायफोर बिथांमोनहा दिनै बाव फैनानै जइन जाफैबाय दा बिथांमोनखौ जों एसे सिगां जोंनि हान्जानि फ्लेगखौ गोदोनायाव आलायना होनानै बरायनानै लाबाय। नोंथांमोनखौ जोङो साबायखर होबाय जे नोंथांमोनहा इउपिपिएल हान्जायाव दङमोन गोबाङानो गोदो बिपिएफखामोन खिन्थु गेजेराव बिटिसि इलेक्शननि सिगां इउपिपिएलनि प्रमद बर'मोननि जि गोदै गोथाव बाथ्राखौ नोंथांमोनहा खोनादोंमोन बेखौ फोथायनानै लादोंमोन आरो बे परिबर्तननि स्ल'गान न'खर न'खर साख्रि बाख्रि होनायनि बाथ्रा जोंनि आइजोफोरनो गेलु फलु थाखा होनायनि बाथ्रा गोबां जौगाखांनायनि स्किमफोर फोसावदोंमोन बेफोरखौ खोनानानै हय साननानै जोंनि गोबां बिब' बिनानाव जोंनि बिदा फंबाय रायजो राजाफोर आरो सेंग्रा सिख्लाफ्रा गिर्जाब बिपिएफ हान्जाखौ नागारनानै इउपिपिएलआव थांदों। दा बेबायदि हयथ'बा नोंथांमोननि गामिनि रायजो राजाफ्राबो जायफोर दिनै जइन जाफैबाय इउपिपिएल हान्जायाव थानानै बे जइन जाफैनायफोरनि गेजेरावबो बेबायदिनो हयथ' दङ जानो हागौ बिपिएफखामोन दसे सम इउपिपिएलआव बिपिएफखौ नागारनानै थांथ'दों दा थांनानै हरैहाय गासैबो सिङाव हाबफानानै नुबाय बेवहाय जेबो गैया एकदम खंख्ला बेवहाय जेबो गैया थगायनायनि राजनिति खालामगासिनो दङ फोथाय खेबस' खालामबाय रायजोफोरखौ नैबेखौ बुजिनानै दिनैहाय गिदिंबोफिनदों। बे नोंथांमोननि माने सानफिननाय आरो गासैबो खोथाखौ दिनै स्वयं गावनि मेगनजों नुहैनानै गावनि गोरबो गोसोजों बिजिरनानै बुजिथारनानै नोंथांमोना जे गिदिंबोफिननो हादों जों रावखौबो फुस्लायाखै रावखौबो बुरखायाखै सोरखौबा थाखाजों फैसाजोंबो बायनायनि खोथा गैया स्वयं गावसोरनो दिनैहाय सानखा हखा गासैबो बाथ्राफोरखौ बुजिजोबखानानैसो जिहेतु फैफिनबाय। आं सानो दिनै जायफोर फैबाय बे बिथांमोनहा उननि बेलायावबो दा मोनायाव गाबोन फुङाव जिखुनु समाव इउपिपिएलनि हान्जानि मानसिफ्रा न'खर न'खर हाबनानै थाखा फैसा जासिनानै बायफिननानै लांफिननो सेस्था खालामब्लाबो बुरखायब्लाबो जोंनि बिब' बिनानाव बिदा फंबायफ्रा निस्सय रावबो थांफिननाय नंला आरो थांफिनबा बे अयनायबो जागोन नङा होमबा। दा बेबायदि जायो मालाबा मिथिबाय मालाबा बिदि जायो दिनै जोंनाव फुङाव जइन जाबाय मोनाब्लियाव आरो दस्रायाव जइन जाहैफिनो दिनै जइन जाबाय आरो गाबोन सोरनावबा जइन जायो सासे मानसियानो 10 बार 20 बार बायजागासिनो दं फानजागासिनो दं बिदिबो जानाय घटनाफोर जागासिनो दं। दा बेखायनो आं होनबाय जोङो जे फैबाय बेवहाय सिथायै बाहाबै थानांगोन सोलाय सोल' जानायनि बाथ्रा गैया जाहा दहाय बे बुंथिलांनाय सिगांनि बे फंबायाबो बे बाथ्राखौनो बुंदों जे फैबाय आरो बेवहायनो दिदोमै थासिगोन बाव खुनु थैथां जोङो माने सोलाय सोल' जानायनि बाथ्राखौ सिन्था खालामनो हाया सिन्था खालामनाय नंला बेयावनो जोङो जुगे जुगे थानायनि बाथ्राखौसो सिन्था खालामनानै फैबाय। दा बे बिराद मोजां बाथ्रा जोङो नोंथांमोनखौ धन्यबाद होगोन बेनि थाखाय। दा रायजोफोरनि जानानै दहाय जोंनि सासे फंबाया नोंथांमोननि गामिनिफ्रायनो बुंदों सिगां बिथाङा बुंबाय फरायसालिनि बाथ्रा फरायसालिया सरकारनि जायाखै बेवहाय माइरं हरोमोन गथ'फोर जानो थाखाय बेखौ बन्द' खालामबाय फोरोंगिरिफोरनि बेथनखौ गामिनि रायजोफ्रा खांना होदोंमोन एबसुनिफ्रायबो माखासे आन्चलिक कमिटिनिफ्राय एफा एनै अनुदान हरदोंमोन बेफोरजों मास्टारफ्रा फोरोंबाय थादोंमोन। दा फरायसालियाव माइरंबो गैला लेखा बिजाबबो मोनला गथ'फोरनि गानग्रा खसाबबो मोनला ड्रेसखौबो मोनला नैबेबायदियाव बे स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ दस्रा स्कुलाव लांबाय। दा बेबायदि जानायलाय स्कुलाव
गथ' गथाय फरायनाय अनजिमाया खमायलांबाय बे स्कुलाव सात्रफ्रानो गैला अबस्था बिदि जाबाय आरो बेसेबां गोजानाव गिदिं गिदा दै बारसोमनानै थांनांगौ होनना बुंदों दा बेखौ नायोबा बे गामिनि आइ आफा रायजो राजाफ्रा बेसेबां खस्थ'आव दं बेखौ जों बुजिनानै लानो हाबाय गामियाव फरायसालि दंमोन बेवहाय फरायनायनि जेबो राहा गैला जोबस्रांबाय बेनि थाखाय दै बारसोमनो बेसेबांबा गोजानाव थांनांगौआ फोरोंहैनांगौआ गथ'खौ ना हारसिं हरजायो ना फरायसालियाव थांहोआबाबो थानो हायो बे गथ'नि थाखाय सानफ्रोमबो सासे मानसि न'खरनिफ्राय लांलाय लाबोलाय दोनलांलाय दोनबोलायनि दरखार जाबाय नङा होमबा अथच' गामियाव फरायसालि दंमोनब्ला गामिनि गथ'आ गामियाव फरायनो सुबिदा मोनगौमोन दा बेबायदि गामियाव फरायनो मोनला गोजानाव लांलाय लाबोलाय खालामनायाव न'खरनि बिमा बिफायाबो खामानि मोना खस्थ' बेखार जाबाय आरो गथ'खौ हारसिं हगार हरनायावबो गिलुं गिलुंनि बाथ्रा जाबाय हाइवेजों थांनांगौ गिलु फालु गारि खारो फारसेथिं दहाय बुंबाय अखा बांखा दै बाना बारहुंखानि खोथा बुंबाय बेबो नंगौ दै देरबा दैमाजों बोरै थांनो फैनो बेफोर बिराद माने दुखुनांथाव खस्थ'नि बाथ्राखौ फोरमायदों दा फरायसालिनि बाथ्राखौ दिनै मानो बिदि जाखो बेखौ रायलायनांगौबा सिद्दा सिद्दियै बेनि दायनिगिरिया दानि बिटिसि गभर्नमेन्टखौ जों बुंनांगोन बे बिटिसि गभर्नमेन्टआ बिटिसि इलेक्शननि सिगां मा खालामामोन बिथांमोनहा ओरैबायदि होनदोंना होनाखैमोन जे जोंहा जे बिटिआर सुक्ति खालामनानै लाबोबाय बे सुक्तिनि 6.3 बे खोथाखौ बुंना बुङामोन 6.3 होननाय दफा दंनो बे दफानि मथे जेसेबां बर' मिडियामनि फरायसालिफोर दङ बे गासैबो एलपिनिफ्राय एमइ हाई स्कुल कलेजसिम गासैबो सरकारि जाजोबनांगौ बिदि लिरनाय दं जाहैदों 6.3 आव बेखौनो बुङाखैमोन होनबा आरो बेखौ बुङै बुङै मा खालामा बिसोरलाय बुंनायल' नङा इलेक्शननि सिगां सिगां जेसेबां बेबायदि सरकारि जायै फरायसालिफोर दं भेन्सार होननानै जायखौ बुङो सरकारि जाथ'वाखै थारमाने गभर्नमेन्टनि प्रभिन्सियेलाइज जाथ'वाखै बेबायदि प्रभिन्सियेलाइज जायै स्कुलफोरनि मास्टारफोरखौ लेंहर बबेबा एबसु अफिसाव लेंहरदों बबेबा पार्टि अफिसाव लेंहरदों बबेबा कमिउनिटि हलाव लेंहरदों लेंहरजोबनानै मास्टारफोरजों मिटिं जादोंना जायाखै जादों नङा होमबा ओमफ्राय ओरैबायदि बुंबाय जोंहा नै जोंनि सुक्तियाव 6.3 आव गासैबो भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय लिरनाय दंखायो जोंनि सरकारा फैनाय लोगो लोगो बेखौ जों गासैबो प्रभिन्सियेलाइज खालामजोबनो हासिगोन गतिके नोंथांमोनहा बेसेबांबा बोसोर बोसोर भेन्सारनि मास्टार जानानै मावबोनायाव खस्थ' मोनबाय दा जोंनि सरकार फैबानो बे 6.3 एकर्डखौ जों इमप्लिमेन्ट खालामनाय लोगो लोगो सरकारा इमप्लिमेन्ट खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि स्कुला गासैबो प्रभिन्सियेलाइज जाजोबसिगोन साख्रिया जाजोबसिगोन गभर्नमेन्टनि जाजोबसिगोन बिदि बुङाखै होनबा मास्टारफोरखौ भेन्सारनि मास्टारफोरखौ दा बेयावनो मा जाहैबाय जेसेबां भेन्सारनि मास्टारफोर दं गभर्नमेन्ट जायो गभर्नमेन्ट जाथ'यै प्रभिन्सियेलाइज जाथ'यै स्कुलनि मास्टारफ्रा बेसाराफोरसोथ' सानखागोन ना आजां गाजां सोरबा 10 बोसोर 12 बोसोर 15 बोसोर 20 बोसोरसिमहालागै प्राइभेट जेखौ जोङो माने प्राइभेट होननानै जोंनि साधारन मानसिफ्रा बुङो आरोखि सरकारि जाथ'यै फरायसालिखौ बे 15 बोसोर 20 बोसोर फैसा मोना थाखा मोना रानथाब थुनथाब ना गारनो हायो ना मावबाय थानो हायो ना मावनानैबो फैसा मोनो ना न'नि खामानि मोनो ना स्कुलाव थाङाबाबो जायो ओरैबायदि मोनसे उसुबिदायाव बिथांमोना गोग्लैनानै थानांनानै मा जाबाय जे बिटिसि सरकार दानि नैबे प्रमद बर'नि सरकारा फैनाय लोगो लोगोनो 6.3 एकर्डनि दफाखौ मावफुंनाय लोगो लोगो प्रभिन्सियेलाइज जायोबालाय जोंना साख्रिया प्रभिन्सियेलाइज जाखासिगोन गभर्नमेन्ट जाखासिगोनबा दे होमबालाय जों गासिबो भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा प्रमद बर'जोंनो थाफाना खामानि मावजोबसै होननानै मावदोंना मावाखै नंगौ सार भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा गासैबो इउपिपिएल जानानै एखेबारे खामानि मावजोबबाय देरहाबायबो दे सरकारबो जाबाय दे दाना सोंदो बे मास्टारफोरनाव सरकार बानायनायनि 6 मासनि गेजेरावनो बे स्कुलफोरखौ गभर्नमेन्टनि खालामजोबनांगौमोन बिसोर दा 6 मास केने 4 बोसोर फुरा जाबाय नै दा गभर्नमेन्टआ 4 बोसोर फुरा जासेयावबो दा बे भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज अर्डार गभर्नमेन्टनि खालामनो दिनै गंसेबो हायाखिसै बरंस दहाय होननाय दा नोंथांमोननि गथ'ना बेवहाय जानाय बायदि स्कुलफ्रा गंफा थैलांजोब्बायसो गंफा थैलांजोब्बाय दिनै नोंथांमोनाबो थैनायनि लामायाव फैबाय बे स्कुला बोरै प्रभिन्सियेलाइज जाबावगोन सात्र'आनो गैलाबा
बे स्कुलनि छात्रफ्रा दस्रायाव थांजोब्बाय बाहाय छात्रआनो गैला एकर्डआ बिदि थांबाय दा गभर्नमेन्टनि माबायाव दिसपुराव बिनि बिअआ डिआइआ बे माने डाइरेक्टर अफिसनिफ्राय रिपर्टआ हरबाय जे सुदेमपुराव एलपि स्कुल दंमोन छात्र गैयिनि थाखाय फरायसालिया गैलिया बायबाय मा जागोन दाना बेवहाय बोरैहाय फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जाबावगोन बा फरायसालियानोथ' बोरै थाबावगोन फरायसालि गैला बायबाय होननानैसो जेराव रेकर्ड माने रेकर्डआ रोखा रोखा रिपर्ट हिसाबै हरबाय दिसपुरावहाय माबोरै जागोन बे दा बेनि थाखाय दायनिगिरिया सोर प्रभिन्सियेलाइजखौ दिनै मानो खालामनो हायाखै एकर्डआव दंबा मानो मावफुंनो हायाखै मास्टारफोरखौ मानो थगायनानै इलेक्सनाव बाहाया बिथांमोननि साख्रिखौ दिनै मानो खालामना होनो हादिया मानो प्रभिन्सियेलाइज जादिया मानो स्कुला थैनो गोनां जाखो जोंनि छात्र छात्रीफ्रा दिनै फरायनायनि बे जायगानि स्कुलाव फरायनो मोनै बे अबस्थायाव मानो फैनो गोनां जाखो आरो बेसिम लाबोनायनि दायनिगिरिया सोर इउपिपिएल नंगौना नङा दा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टी दानि इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारा आसाम गभर्नमेन्टखौ एकर्डआव थाखानायखौनो मावफुंहोनो नारसिननो हाया भारत सरकारखौ मानि होनो हाया गंग्लाय होनो हाया जायनि थाखाय दिनै 6 मासनि गेजेराव प्रभिन्सियेलाइज खालामनो बुंनाय बाथ्राखौ बिसोरो लाखिनो हायाखिसै मावफुंनो हायाखिसै स्कुला गभर्नमेन्ट जायाखिसै मा मावदों बिसोर बिदिबा गभर्नमेन्टआव थानानै 4 बोसोर जासेयावबो दिनै एकर्डआव लिरखाथारनाय जिनिसखौ मावफुंहोनो हायाबा मा गभर्नमेन्ट सालायदों बिसोरो बोरै मावफुंहोनो हागोन बिसोरो दिनै आसाम गभर्नमेन्टजोंसो बिसोरो बाहायजागासिनो थानाय आसाम गभर्नमेन्टनि बान्दा जानानै बिसिनि आथिं सुनायनि दै लोङै लोङै थांनानै थानाय बे पार्टिया बे सरकारा आसाम गभर्नमेन्टखौ नारसिननो हागोन नामा हाया बिसोरो हानाय मोनबा दिनै दाहालागै मावफुंसिगौमोन आरो मावफुंनाय नङा आसाम गभर्नमेन्टआ खारन बेखौ मावफुङोब्ला हाजार हाजार एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुलफोर दङ हाजार मास्टारफोरनि साख्रिखौ गभर्नमेन्ट खालामनांगोन होमबा गभर्नमेन्टआ कौटि कौटि हाजार कौटि थाखा बिथांमोनहा दरमहा होनायाव बेथन होनायाव बाहायनो गोनां जागोन आसाम गभर्नमेन्टआ नैबे बजाखौ आसाम गभर्नमेन्टआ लाया दा बे खारनावनो दिनै आसाम गभर्नमेन्टआ स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामाखै आरो एकर्डआव हाबखानाय बे सुक्तियाव हाबखानाय दफाखौ मानो मावफुङाखै होननानै दिनै प्रमद बर'आ नारसिननोबो हाया नारसिनबाबो मानिजाया मानिनि थाखाय प्रतिबादबो खालामा बेखौ मानो मावफुंदिया होननानै बेखौ माने हेंथा खालामनानै बिसोरो पेपार मिडियायावबो बुंनो हाया आन्दोलनबो खालामनो हाया दा खारन जै हेमन्त बिश्व शर्मानि खाथियाव थांबाय प्रमद बर'आ दाउसा मावरिया बायदिसो गबथ्रब थाहैनानै ओरैनो हेमन्त बिश्व शर्मा जे बुङो बेखौल' खोनासंनानै फैयो गावनि बिटिसिनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय मा रायजोफोरनि थाखाय मा नांगौ मा खामानि मावनो थाखाय माने बेहा दरखार दं बेखौ बियो जेबो बिख'नानै लाबोनो हाया आरो बेबायदि मानसिजों दिनैहाय नोङो जोंनि फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामहोनो हागोन नामा हाया मोनसे बेवहाय ओरैबायदि गोखा लिरनाय दं आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मा लिरदों बे जेसेबां कलेजफोर दङ बे कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज सरकारि खालामनांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टजों जेब्ला रायलायदोंमोन बिटिसि सुक्तियाव माबायाव बिटिआर गावसिनि सुक्तियाव लिरखानाय दङ बेखायनो जेसेबां कलेजफोर दं बे कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै जेला आसाम गभर्नमेन्टजों बिटिसि गभर्नमेन्टजों रायलायलायदों होमबा आसाम गभर्नमेन्टआ मा होनदों बिटिसिनि जेसेबां कलेज दङ बे कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि दायित्वखौ जों लानो हाया बिटिसिआ गभर्नमेन्टआ गावसोरनो प्रभिन्सियेलाइज खालामनानै लानांगोन आरो बे प्रभिन्सियेलाइज खालामनायनि उनाव गंसे कलेजाव जेसेबां लेक्चारार प्रफेसारफोर दङ जेसेबां कर्मचारिफोर दं बिसोरनो होनो गोनां बेथनखौबो बिटिसि गभर्नमेन्टआ गावनि बिटिसिनिफ्राय जेसेबां टेक्स कालेक्सन जायो जेसेबां खाजोना खांनानै रेभिनिउ खांनानै कालेक्सन जायो बेनिफ्रायसो दरमहाखौ होनांगोन होननानै लिरनाय दङ दा बिटिसिआ बोरै हागोन बेखौ गंसे कलेजनि सासे लेक्चारारनि बेथना 50-60 हाजार गाहाम थाङो 1 लाख 1.5 लाख गाहाम थाङो होमबा नोङो दिनै मोनसे कलेजावनो बिराद बुरजा माबाफोर दं मास्टारफोर दं लेक्चारारफोर दं 1.5 लाख 1 लाख 1.5 लाख बेथन जानाय मानसिफोर दं बे बेसेबांबा बुरजा कलेजनि बे कर्मचारिफोरनो बेथन होनो बिटिसिआ बाहा बेबायदि माबा दं दा कालेक्सन खालामनो बाहा टेक्स कालेक्सन खालामनो जायगा दङ बाहा मोनगोन कलेजफोरनि दरमहा होनो ना लामा सामा जाम्फै दंग मावनो ना डेभेलपमेन्टनि खामानि मावनो आरो रेभिनिउखौ बबेनिफ्राय खांगोन दा टेक्सखौ बबेनिफ्राय खांगोन दा
गोदोथ' हाग्रामा महिलारिनि दिनाव बे दंफांनि बे दंफां फाननानै जे माने माबा मोनोमोन रेभिनिउ मोनोमोन टेक्स मोनोमोन खाजोना माने मा होनो बिदिखौ गभर्नमेन्टआ फिस मोनोमोन आरोखि रेभिनिउ रयेल्टि गभर्नमेन्टआ रयेल्टि मोनोमोन दंफां फाननायनि बे दंफां फाननायनि रयेल्टिनि फैसाखौ बिटिसि गभर्नमेन्टआनो मोनोमोन दा नैबे प्रमद बर'नि सरकार फैनायनि उनाव नैबे दंफां फाननायनि रयेल्टिखौबो जेसेबां ट्राक फाना मानो बे ट्राक फाननाय दंफांनि रयेल्टिया खौथि थाखा फैयो जोंनाव बे थाखाखौ गोदो जोंहा बिटिसिआ मोनोमोन दा किन्तु प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगो दंफांनि अर्थात फरेस्टनि खालि दंफांल' नङा बेनि जेसेबां दंफां मैखुन बै माने माबा माने मुलि बानायग्रा बै माने बागनाला बिगुर बै माने मा होनो खारौ खान्दाय बिगुरफोर औवा माबा बे गारला बेट हाग्रायाव दालाय थाया बेबायदिखौ फरेस्ट प्रडाक्ट होनना बुङो बे फरेस्ट प्रडाक्ट थारमाने हाग्रानिफ्राय उजिनाय बे माने मानसिफोर बाहायग्रा दंफां लाइफांनिफ्राय आराम्भ खालामनानै जा दं बेनि जेसेबां रयेल्टि बेखौ दा बिटिसिआ मोनला सोर लांखो बेखौ दा आसाम गभर्नमेन्टआ लांबाय गासैबो आसाम गभर्नमेन्टआ लांजोब्बाय बल्दारनि अन्थाइ बल्दारा बे जे महल जे दंलाबायले हाव गंगियाव दङ ओरै माबायाव हेलाव दं सोरमांगाव दं साम्फाव दं संकसआव दं जेसेबां अन्थाइ बालानि महल दङ बेनि माने फाननायनि रयेल्टिखौबो दा गोदो सिगाङाव बिटिसिआ मोनोमोन हाग्रामानि दिनाव दा प्रमद बर' फैनाय लोगो लोगो बेखौ बिटिसिआ मोनला आसाम गभर्नमेन्टआ गासिबो लाना थांजोब्बाय ओमफ्राय नैबे जेसेबां जोंहा माने ट्रेन्सपर्ट माने ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि जेनेबा टट' रिक्सानि रेजिस्टार खालामनाय गारिफोरनि रेजिस्टार खालामनायाव टेक्स होनाङा जोङो गारि रेजिस्टार खालामनायनि टेक्स टट' रिक्सानि अट' रिक्सानि जेसेबां ट्रेन्सपर्ट अफिसाव जोङो रेजिस्टार खालामो बे फैसाखौबो जों बिटिसिआ गोदो मोनोमोन बेखौबो दा गासैबो आसाम गभर्नमेन्टआ लांजोब्बाय एक फैसाबो बिटिसि गभर्नमेन्टआ मोना होमबा टेक्सआनो जुदि बिटिसिआव जेराव जे जिनिसखौ फाननानै जेखौ खालामनानै जोङो कालेक्सन खालामनानै मोनोमोन बेजोंनो जोङो गोदो जेरैहाय साख्रिआवलाफोरनो बेथनबो होयोमोन बे फैनाय खौथि टेक्सनि थाखाजोंनो लामाबो मावदोंमोन डेभेलपमेन्टबो मावदोंमोन साख्रिआवलाफोरनो बेथन होनायनि अनगायैबो दा जुदि गभर्नमेन्टआ बे टेक्सखौबो मोनलाब्ला खुनु मोनसे जिनिसनि टेक्सखौनो मोनला गासैबो आसाम गभर्नमेन्टआ लांजोबबा होमबा गावनि खामायनाय टेक्सजोंनो कलेजनि लेक्सारारफोरनो बिटिसिआ बेथन होनांगौ होननाया माबोरै होनो हागोन दाना बिदिबा टेक्सखौनो आसाम गभर्नमेन्टआ लांजोब्बायबा टेक्स कालेक्सन खालामनानै फैसायानो थाइसेबो मोनलाबा कलेजनि फोरोंगिरिफोरनो साख्रिआवलाफोरनो बेथनखौ बबे थाखाखौ होनो आरो थाखाखौ होनो हाया रेभिनिउआनो गैयाबा कलेजखौ दाना बिटिसिआ बोरै प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया आरो बेखौ मानो मानिनानै फैखो बिटिसि गभर्नमेन्टआ रायलायनायाव बेखौ मानो खर' गंग्लायखो बे कलेजफोरनि स्कुलफोरनि मास्टारफोरनि बेथन होनायनि बाथ्राखौ बिटिसि गभर्नमेन्टआ मानिनो नाङामोन आसाम गभर्नमेन्टआसो होनांगौ बेखौ खारन फाइनेन्स डिपार्टमेन्टआ जाबाय आसाम गभर्नमेन्टनि जों चौकिदारनि बेथनखौनो होन जों खेरानिनि बेथनानो होन अफिसारनि मास्टारनि प्रफेसारनि बेथनानो होन बे जाबाय फाइनेन्स डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय थाखा बे थाखाखौ दिनै बिटिसिआ फाइनेन्स पावार गैया हिसाबै खुनु प्रकारे बेखौ थाखाखौ माने बिटिसि गभर्नमेन्टआ गोसो जाबानो दिहुननो हानाय अबस्था गैया आसाम गभर्नमेन्टआवसो दं थाखानि मालिकआ आसाम गभर्नमेन्टसो बेखायनो आसाम गभर्नमेन्टआसो दिनै बे साख्रिआवलाफोरनो बेथन होनायनि दायित्वखौ लानांगौ डिपार्टमेन्टआ जोंनि जानो हागौ जोंनो हगारनाय डिपार्टमेन्ट जानो हागौ खिन्थु आसाम गभर्नमेन्टआसो लानांगौमोन दा बेखौ प्रमद बर'आ मानो मानिना लाना फैखो मानो खर' गंग्लायखो मानो नारसिन जाखो मानो जाबसिन जाखो मानो उख्रायनो हादिया जों बेखौ मानिनो हाया होनना मानो बे समाव काउन्टार खालामदिया बेबायदिजों बोरै सरकार जागोन दाना बिदिबा बे फरायसालिफोरनि प्रभिन्सियेलाइज जानाया बोरै जागोन दाना जानायनि जेबो लामा गैया दा जोंनि मास्टारफोरखौ हागौबा इलेक्सनाव बाहायनो नोंसोरनि स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामसै साख्रिखौ सरकारि खालामसै पारमानेन्ट खालामना होनसै होननानै बिराद इलेक्सनाव एकदम बेसाराफोरखौ बाहायबाय बिसोरबो गिया लना जोंना साख्रिया जाखाबाय होननानै एकदम बिखा फोरदानलायनानै बिराद एखेबारे फुर्ति खामानि मावनानै दांना होबाय दाथ' नै गोथाङैनो गोथै जोसोनानै गासोनानै गालांजाबाय बेसाराफोर इउपिपिएलनि नेताफोरजों प्रभिन्सियेलाइज जायाखिसै गैया बोरै जानो
जानायनि लामा गैया बाजेट सेसन जिरायो आसामाव बोसोरे बाजेट सेसन जिरायो बे बाजेट सेसन जिरायनायनि सिगां जेला बाजेट बानायो बबे बबे डिपार्टमेन्टआव मा मावनायनि बेसेबां थाखा हमनानै दोननांगौ गंसे स्कुल लानांगौ गंसे कलेज लानांगौ बे बाजेटनि सिगां आसाम गभर्नमेन्टजों रायलायनानै बाजेटआव जे सोहोनायनि बेबस्था खालामनांगौ दिनैसिम बिटिसि गभर्नमेन्टखौ 4 बोसोर जाबाय आं खनसेबो बेबायदि बेबस्था लानायखौ नुवाखै सिस्टेमखौनो मिथिया बिसोर पलिसिखौनो लानो रोङा बिसोर बोरै जागोन फालाय गभर्नमेन्टनिफ्राय बोरैहाय थाखा मोनगोन बिसोर मोना गैया जेबो ओंखायनो दा ओंखायनो नोंथांमोननि गामिनि बे स्कुलाबो जानायनि जेबो लाइनाव गैला आरो बे जोंनि बिटिसिआव बिपिएफनि गभर्नमेन्ट फैयागौ मानि बे खोथाखौ सिन्था खालामनानै जेबो लाब गैया अबस्था बे आरोखि दा जेरै दं दा थैहां बरबहां मिरौ जिरौ बायग्रब जिग्रब जानानै जे दङ बे अबस्थाया इउपिपिएल सरकार थासान्दि समाव बिदिनो थागोन जेला बिपिएफनि सरकार बिटिसिआव फैगोन जोङो होमबा आसाम गभर्नमेन्टजों रायलायनानै बेखौ मावहोफिननायनि बेबस्थाखौ जोङो लागोन दा जों जेबो खालामनो हाथ'वा खारन सरकाराव जों गैया सरकाराव इउपिपिएलसो दं बिटिसिआवबो दिसफोरावबो आरो बिसोर दा खामानि मावनो हाया खारन बिस्रा सरकार सालायनो जखानि एमसिएलएआनो गैखाया गासै बिसोरो 10 जन ना 11 जनल'सो देरहादोंमोन नङा होमबा इलेक्सनाव ओमफ्राय जोंना बिपिएफआ गासै 17 जन देरहादों बांसिन जों देरहाखैमोन होनबा गभर्नमेन्ट सालायनो थाखाय गासै 21 जन एमसिएलए नांगौ टटेल 40 जन एमसिएलए दं नालाय 40 जननि गेजेराव 21 जन मोनबानो बे पार्टिया गभर्नमेन्ट बानायनो हायो जोङो 17 जन देरहादोंमोन 21 जन जानो थाखाय जोंनो 4ल' नांगौमोन नङा होमबा जों 4खौ जगार खालामहांबाय थानाय समावनो गभर्नमेन्ट बानायनो 17निफ्राय 4खौ जों जगार खालामदेरनो नागिरबाय थादोंमोन रायलायनाय मालायनाया जाबायमोन जाजोब्बायमोनानो नैबे जोङो रायलायनानै जगार खालामफुबाय थानायखौनो मिथिनानै मा खालामबाय जोंहा इउपिपिएलनि नेताफ्रा आसाम गभर्नमेन्टनि मुख्यमन्त्रिजों रायलायनानै मा खालामबाय मोनायावनो पुलिस टुलिस लागायनानै होथुमनानै लांजोबनानै दालाय गुवाहाटियाव हटेलाव 1 मास बन्दी खालामनानै दोनहैयाखै हा एकदम माने बन्दी खालामनानै दोनहैबाय जेल खानायाव दोनहैबाय बे जेल खानायाव दोनजाखाहैनाय मानसिफ्रा कि गभर्नमेन्ट सालायबाय हायो नामा हा 11 जनल' बिसोरो 10 जन नांबावगौ बिसोरनो गभर्नमेन्ट सालायनो खम जाबाय बिस्रा 10 जनानो दाना बेखौ बिजेपिआ होना होबाय बिजेपिनि 10 जन बे मानसिफोरखौ एमसिएलएखौ लादेरनानै गभर्नमेन्ट सालायनांबाय गभर्नमेन्टआ दाना मोननै हानजानि गभर्नमेन्ट जाहैबाय नङा होमबा बिजेपिनि 10 जन गावसोरनि 11 जन 21 जन आरो हिरा सरनिया सासे 22 जन हिरा सरनिया बिटिसि सिफायग्रा बर'फोरनि शत्रु बर'फोरखौ एकदम मै होनाय बायदि हाजो खर'आव हिमालयआव होसोनानै दोनहरनांगौ होननानै हब्रा हब्रा बुंबाय थाग्रा हिरा सरनियाखौ बिखायाव बाननानै लाबाय बिसोर बर'नि शत्रु बर' होनबानो नायनो हाया बियो सारा हारसा जाथिखौ बर' जाथिनि हेंथा खालामजोबनानै बर'फोरखौ नाग्लिनो नागिरनाय मानसि बियो जों हारसाफ्रा ज' जाजोबथारनानै बर'फोरखौ एखेबारे दाउ अमा बायदि होसो होसो हिमालय हाजोसिम होसोनानै दोनहरनांगौ होननानै गरम खालामग्रा मानसि बियो बे मानसिखौ गभर्नमेन्टआव दाना सोनानै लाग्राबाय सोनानै लाबाय नङा होमबा बिसोर दा बेनो आरो मा दा नोङो बिजेपिनि नङाबानो गभर्नमेन्टआ सानसेबो थाङा बेखायनोथ' होनाखै होमबा उरुदिया बे उरुदिया बिजेपिनि उरुदै इएमआ मा होना बेलाय गोसो जाबा जोङो इउपिपिएल सरकारखौ 1 सेकेन्डआवनो सिफायनो हायो होनदोंना होनाखै बेसेबां लासिं सिं बियो मान सन्मान गोनांबा बेयावनो एकदम माने दैयाव बारसोमनानैसो थैसिगौ आं लासिं सिंनो बोरै खोनासंबाय जाखो सामायन' बेबायदि मानसिजों एथ' लासिं सिं बाथ्रा बुंना अपमान होजाबाय बिखायाव जोजाबाय मोखाङाव मुजुदला जाबाय लाजि गैयैफ्रा होमबाबो आरामसे सिरि गंग्लायनानै लानानै थाबाय बिसोरनि जेनेरेल सेक्रेटारिया मा होनजाया सोर बेलाय बे राजु कुमार नार्जारिया आंथ' बेखौ सिनाया माबायदि मानसि बेलाय होनजाबाय दाना उरुदिजों होनजादोंना होनजायाखै इउपिपिएलनि बियो जेनेरेल सेक्रेटारि सेन्ट्रेल कमिटिनि बिजेपिजों इउपिपिएलजों सानफ्रोमबो रायलायलायगासिनो लोगो हमलायलायगासिनो सिनायलायखायो सानफ्रोमबो मोनलायलायबाय थायो मोखाङाव होमबाबो उरुदिया लाजि फोनांनानै आसि बिमा खिन्थाना होनानै जाम्बा नोंस्रालाय मा दाम दंसि बेखौसो बुंनो नागिराखै होमबा नोंस्रा जेबो दाम गैयालै जाम्बाफोर नोंसोर लम्फ जम्फ देखायबालाय मा जानो नोंसिनि जिउआलाय जोंनि आखायावसो
गोसो जाबा 1 सेकेन्डआव सिफायनो हायो नोंसोरनि गभर्नमेन्टखौ बे राजुआलाय सोर आंथ' सिनाया बेखौ माबायदि बिलाय बे राजुआलाय होनना बुंगारलायबाय सामफ्रामबो नङाबा जालायलायो लोंलायलायो बेनि गेजेरजों बेसेबां अपमान होजानाय जादों थैनायनि समान अपमान लासिं सिं मुगै सुगै बेबायदि अपमानखौ बोरै सहायनानै थानो हाखो बिसोरो गाव गावनि मान सन्मानखौ दिनै गारजोबनानै गाद्दिनि थाखाय बिसोरो गासैबो बाथ्रा खोथाखौ खोनासंनानै खर' गंग्लायनानै बिसोरनि आथिंनि